खाम्फा बरगयारि बिथां बारग' डेपुटि चिफ अफ बिटिसि बिथां सारा दिनै मानो इउपिपिएलनि खोथा सानदों, दिनै मानो इउपिपिएलआव जयेन जानो नागिरदों, बिनि सोमोन्दै दिनै मोजाङै सावरायगोन। थारैनो बिथाङा बिपिएफखौ नागारमारसिगोन नामा आरो गोदानै मोनसे मिजिं लानानै राजखान्थियारि केरियार जागायसिगोन नामा, बिनि सोमोन्दै गबिन्द बसुमतारी बिथां प्रेजेन्ट डेपुटि सिएम अफ बिटिआर बिथाङा मा बुंदों ससे नायग्रोदो। आरो खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएलआव फैसिगोन होननानै खौरां मोननाय आंबो खोनादोंसो, जेबो कमेन्ट होथ'लिया बाव। भिडिअ क्लिप्सखौ नुनो मोनबाय नोंथांमोना, बेनि सोमोन्दै जोबनाय फारसे सावरायहैगोन। बिनि सिगां दिपेन बर' सारा बर' हारिखौ लानानै मा बुंदों, बिनि भिडिअ क्लिप्सखौथ' नोंथांमोना नुखाबाय, प्रेजेन्टआव सोलिबाय ट्रेन्डिं बियो। दा बेनि सोमोन्दै सिगाङाव सावरायग्रोगोन। स' हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं। दिपेन बर' सारा बुंदों, दुलाराय बर' फरायसा आफादा मालाया जेखि बुङा जों मालाबाबो थांखिनिफ्राय दोरोदाखै होननानै बुंदों दिपेन बर' सारा स्वयं मिडियानि सिगाङाव। दा बिथाङा मोनसे जोलुर बादायलायनायाव बाहागो लानानै बुंदों, दा बेफोरबादि जोलुर बादायलायनाय खुंनानै बड'फानि नामावहाय फैबाय थानाय इयुन जोलै आन्डार 16, आन्डार 13 बिथांमोन जे समावहाय बिथांमोननि गोसोआ सनसल जायो, जानाय सोबनाय बायदिसिना आखुथायफ्राव एंगेज जानो गोसो जायो, बे समाव बिथांमोना खेलानि गेजेरजों बिथांमोनखौ एंगेजआव, बे गथ'फोर फैबाय थानाय इयुन बाय बिनानावमोन बिथांमोनखौ जे एंगेजआव दोननानै मोनसे एरेन्जआव लाखिबाय थादों आरो बिथांमोननि लाइफ दानायनि खोथा सानदों, बे जोबोद मोजां बाथ्रा। बेखौ बा हले बयबो सेलुट मारियो, बिनि सायाव आंहा जेबो बुङा। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बड'फानि सिमाङा मामोन? आलादा न'खर सोरजिनाय, बड'लेण्ड सोरजिनाय। दिनै बड'लेण्ड सोरजिनायनि थाखायनो बेसेबांबा बर'नि गेजेराव आफादनि जोनोम जानानै थांबाय, गावस्रा गुस्रा जालांबाय, न'खर दावहाबो सोलिलायखांबाय, बेवहाय गोबां गावजों गावनि गेजेराव साहा खोला फैलायनानै थांलायनो हायै, आलासि जालायनो हायै सिचुवेसन जाखांबाय। आरो बेनिफ्राय बड'लेण्ड मुभमेन्टआव गोबां बर' आइजोफोर, सेंग्रा सिख्लाफोर, जोहोलावफोर मुंख्लं जालांबाय, थैलांबाय। बिथांमोननि मुंख्लंआ मानि थाखायमोन? सेपारेट स्टेट बड'लेण्ड। आरो दिनै बे जांख्रिखांनायखौ बड'फानि सिमांखौ फुरा खालामनायनि दायथ'खौ मेन प्लेटफर्म हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा लाबोदोंमोन। बयनिबो थैयाव, बयनिबो गोसोआव बड'लेण्ड सोदोबा दंखायनोथ' दिनै हाथियार लानानै जांख्रिखांनोबो बर'आ फावसायाखै। मानो होनबा बर'नाव जोहोलावनि आंखाल गैया। नाथाय माखासे पलिटिसियान खाबु फलानफ्रासो जोंखौ दंस' खालामो। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया बड'लेण्डमोन। जा नायनांगौ नायबाय बिटिआरखौ, नुनो मोनबाय। दा नैबे नेक्स्ट जेनेरेसनफोरखौ लानानै फिन गोदानै बड'लेण्ड दाबिनांगौखौ आं आर'ज खालामो दिपेन बर' सारनाव। मानो होनब्ला जोङो आसाम गभर्नमेन्टनि आन्डारावनो थानाय बिसि, बिटिसि, बिटिआर एकर्ड खालामबोबाय। जोंनि नाथाय जेंनाफ्रा फ्राय सुस्रांजायाखै। आन्दलनखि आन्दलन खालामनो गोनां जाबावबाय जोङो बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनावबो, पिस एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावबो। अब्ला जोंनो मानो बड'लेण्डखौ मानो नाङा? बड'लेण्डखौ मानो नाङा? जोंनो नांगौ। आरो बे बड'लेण्डनिफ्राय दोरोदनायानो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिनिफ्राय दोरोदनाय जायो। बेवहाय दिपेन बर' सारा नैबे प्रेजेन्टआव राजखान्थियारि बारहावाखौ लानानै थांखिनिफ्राय दोरोदाखै होनब्ला जानाय नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड लोगोसे गासैबो जाथियता सिनस्रि आफाद हिसाबै गासैबो बर'नि खैदां खैफोद आरो जौगानायखौ लानानै हाबा मावनाय। नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जावरिखांनायावनो दिनै बयबो बर'नि न'खर न'खर बड'लेण्डखौ मिथिनो मोन्दों। जोंनो हमलेण्डनि गोनांथि दं, सेपारेट स्टेटनि गोनांथि दं। बेखौ रायजो राजा, आइ आफा, जाम्बा जाम्बि बयबो सेंग्रा सिख्ला मिथिनो मोन्दों। जावरिखांनायखौ लाबोदों, थैयाव गरमखौ लाबोदों। आरो दिनै नोंथांमोना बेनिफ्राय दोरोदोब्ला बेनिफ्राय दुखुनांथावसिन आरो मा दंबावो? नाय दिपेन बर' सार, दिनै बड'लेण्ड आन्दलनाव मा जादों? जोंनि नाइबारिं खाथि खालायाव रायजो जानाय जाथि जन'गस्थिफ्रानो जोंखौ बड'लेण्ड आन्दलनाव मिनिदोंमोन। दै गरदसे
मोनलोंहोआखैमोन, साबि मारिनानै थादोंमोन, जोंनि न'खरफोरखौ सावफादोंमोन होननानै गिदिर गोलावनिफ्राय जोङो खोनानो मोनो, जोंनो खिथायो नुबोनाय बिमा बिफा बिथांमोन आयं आबौमोना। जोंथ' नुबोआखिसै मोनबोआखिसै, बिथांमोना खिथायो। अन्थाइ खुयोमोन न'आव थानानै न' सिंनिफ्राय होननानै बुंदों जोंनि खाथि खाला रायजो जानाय जाथि जन'गस्टि बे जाथि बिथांमोना। जायनि फलाव एस ए रिजाल्ट अफ दिस क्रुएल्टी मेनार अफ नाइबारिं रेस, बिथांमोननि बेबादि खाथि खाला रायजो जानाय जाथि जन'गस्टिनि अयथासाराव, अन्थाइ खुबैनायाव दिनै बड'लेण्ड आन्दलनाव ओंखारनाय सासे सेंग्रासा सुजित नार्जारी बिथाङा मुंख्लं जानांगौ जादों, अन्थाइ नांजानानै आन्दलनाव बड'लेण्ड मुभमेन्टआव। दा बेखायनो बिथां सुजित नार्जारीखौ बड'लेण्डनि सेथि मुंख्लं फार्स्ट मार्टायर अफ बड'लेण्ड मुभमेन्ट होननानै बिमुं होनाय जादों। दिनैसिमबो जेखि जों एलायन्सआव थाया मानो, बैसोर सुबुंफ्रा जोंखौ थार गोसोजों अना, अनसायाबो, जोंनि मोजांखौ हास्थाया। नंगौना नङा रायजो राजाफोर? स' बेनि सायाव नोंथांमोना मा भिउ साननानै दं कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। स' लोगोसे खाम्फा बरगयारी बिथां सार, दा बिथां सारखौ जों सुलुंनिफ्राय गोबां मिथिनो मोन्दों, दैदेनगिरिफ्राबो बुंदों थांनाय MP इलेक्सनाव बिथाङा एसे केन्डिडेट हिसाबै बिथाङा ओंखारदोंब्लाबो फेरेंगा EM बिथां साराबो बुंदोंमोन जे खाम्फा बरगयारीया फैसिगोन UPPL होननाय। नाथाय बेवहाय स्वयं खाम्फा बरगयारी बिथां सारा गावनि खुगाजों बुंनानै लादों बिदि नङा जों थाङा होननानै। दा नैबे प्रेजेन्टआवबो गोदानै मोनसे खाम्फा बरगयारी बिथां सारखौहाय UPPL दोलोआव हाबफैसिगोन होननानै बुंदों। दा गोबां समनिफ्रायनो बेबादि खोथा ओंखारबाय थादों, हयथ' माबा मोनसे खाम्फा बरगयारी सारा सानदों नामा, हयथ' सिंजों माबा मोनसे सुलुं लादों नामा, हयथ' बिथाङा गोदान मोनसे राजखान्थियारि केरियार जागायनो नागिरदों नामा, जेरैहाय बिस्वजित दैमारी, चन्दन ब्रह्म बिथां सारमोन बादि। बेखौ जों रायजो राजाफ्रा मा अनुभब खालामो कमेन्ट्सआव हरबानो जाबाय। लोगोसे बिथां खाम्फा सारा स्वयं गाव फैनानै मिडियायाव बुंफैथारागौमानि जों एकुरेट जेबो खोथा बुंनो हाया, मानोना बियो मोनसे राजखान्थियारि षड़यन्त्रबो जानो हागौ। बिर'धि पार्टिया UPPLआ BPFखौ दुरबल खालामनो थाखाय बे मोनसे साल बाहायदोंबो जानो हागौ, जे BPFनि मावथि आरो सापर्टार्स बिथांमोनखौहाय दुरबल खालामनो थाखाय खाम्फा बरगयारीयाबो जोंनाव फैबाय, मोनसे नंखाय प्रपागन्डा फोसावनोबो हागौ। दा राजखान्थियारियाव गासिबो सम्भब जायो नालाय, आरो बे थांनाय फैनायाबो राजखान्थियाव सम्भब जायो, जेसेबांखि गिदिर लिडार जाया मानो, जेसेबांखि BTC सोरजिजेनग्रा लिडारानो जाया मानो, थांलाय फैलायाबो थायो। आरो बेबादि पुशिं खालामलायनानै बिर'धि दलनि गोसोखौ दुरबल खालामनायनि फर्मुलायाबो राजखान्थियाव पसिबल जायो। दा बेनि सायाव एकुरेट नलेज सोरबा दङब्ला मेसेजनि गेजेरजों नोंथांमोनहा फोरमायबानो जाबाय। स' थेंक इउसै, दिनै बिदिखौ सिगाङाव फोजोबबाय। थेंक इउ फर वाचिं।